दायनिगिरिखौ खिथेर लानायाव दायनिगिरियासो खिथेर लाफिनोब्ला बेयो देरसिन दायनिगिरि। नों अरब्ला आं दै। सोरखौ लानानै गोरा जादों नोंसोरलाय? ब्लानो गोदना थोदना हासोजोबगोन आं। बिटिआरनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्ला रौता सारियालिनि बालिसा गेन्डय गेलेग्रा फोथाराव फैगौ 7 डिसेम्बराव खुंफुंनो कालचार आर्टिस्ट नाइट काम फिल्म स्क्रिनिं प्रग्राम। बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै खुंफुंनो थाखाय दासान्दि बालिसा गेन्डयनि गेलेग्रा फोथाराव लाहार फाहार जानाया सोलिगासिनो दं। बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा फैगौ 7 डिसेम्बराव खुंनो लानाय हाबाफारिखौ गाहामै खुंफुंनायनि थांखिजों बे समाव मोनफ्रोमबो बिथिङावनो आबुङै साखाफारा। बानजाय आफादा मिथिहोदों बे हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगनि मिथिसार जानाय फावखुंगुर राजिब ब्रह्म, राजश्री, नेरसोन बिथांमोननि अनगायैबो फावखुंग्रि लीना, अनसुमै, मिथिंगा नार्जारी आरो माखासे फावगिरिफ्रा बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामनो थाखाय DID सिजन 5 आव देरहानाय नवजित नार्जारीया बाहागो लाफैगोन। देंखोगिरि हिसाबै निथामनि बर', इलिसा बर' आरो गीताश्री रामसियारिजों माखासे रोजाबगिरिफ्राबो बाहागो लागोन होननानै बानजाय आफादा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनि जानानै रायजो राजा नोंथांमोनखौ बयनिसिमबो जोंनि नैबे उदालगुरि जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनिफ्राय खुलुमनायजों लोगोसे बयनिसिमबो अननाय सिबिनाय बावहरनाय थाबाय। आङो उदालगुरि जिल्ला बर' सावथुन महरगिरि आफादनि हारिमु नेहाथारि। बेखिनियाव जोङो मोनसे रायजो राजानिसिम गोजोनथाव खौरां फोसावनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय जोंहा फैगौ 1 डिसेम्बर खालि जोंनि नैबे रौता हालामनि बालिसेहा गामिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय कालचारेल आर्टिस्ट नाइट काम फिल्म स्क्रिनिं प्रग्राम, जायखौ जोङो रंगिना संगिना हारिमु बिलिफांजों लोगोसे जोंनि बर'नि सावथुन दिन्थिनो आखायाव लादों। बेखौ जोङो खोब गाजा गोमजायै खालामनो आखायाव लादों। जेरै जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बर'नि सावथुननि मुंदांखा महरगिरिफोरखौ जोङो हांख्रायदों, आलासि महरै लिंहरदों आरो लोगोसे जोंनिनो बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि, देंखो रोजाबगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। बिथांमोना बयबो जोंनि खावलायनायखौ हांख्रायनायखौ नाजावनानै बिथांमोना जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो जोंनि रायजो राजाफोरखौ गावसोरनि रोंगौथिजों बा गावसोरनि टेलेन्टजों रंजाहोनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो बिथांमोना फैनानै निस्सय जोंनि गेजेराव गावसोरनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनानै जोंनि इयुन जोलैफोरखौ बा जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगाखां होगोन बा मोनसे इमप्रेसन होना गालांगोन। बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बेखौ लानानैनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनो आखायाव लादों, जाहाथे बिथांमोननि टेलेन्टखौ नुनानै बा बिथांमोननि जि रोंगौथि बेखौ लानानै जेनेबा जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा गोसोआवहाय गोग्गानाय लानानै मदद होफैयो, थुलुंगाखां होफैयो, बेखौनो खावलायदों। आरो बेनि थाखायनो बयबो फै नैबे हाबाफारियावहाय, बे प्रग्रामावहाय बयखौबो नायफैनो थाखाय खावलायदों। ओरैनोथ' जोंनि नैबे प्रग्रामखौ खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि महरगिरिफोरनि साफ्रोमबो महरगिरिफोरनि जिथु टेलेन्ट, बे टेलेन्टखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे प्लेटफर्म नांगौ। जोंहा फिल्मफोरावल' नुयो, मिउजिक भिडिअफोरावल' नुयो, खिन्थु जोंनि रायजो राजाफोरा बिथांमोनखौ मोगथाङाव मोगा मोगि नायनो, बिथांमोननि रोंगौथिखौ नायनो थाखाय बा बिथांमोनखौ नायनो थाखाय खोब गोसो गुदुं जानानै थायो। बेखायनो बेखौ लानानैनो जोङो नैबे हाबाफारिखौ खुंफुंनो लादों जे बयबो महरगिरिफोरा गावबा गावनि टेलेन्टखौ लानानै जोंनि दाब दाब जायगाफोरावहाय गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनो हायो आरो रायजोफोरनि अनसायनाय मोननो हायो। आरो मोनसे खोथा बुंनांगोन जोङो, जोंनि महरगिरिफोरखौ जों गावनो गाव जुदि अनसायलायाब्ला, जोङो अनार होलायाब्ला जोंनि बे देंखो महरगिरिफोरनि जिथु रोंगौथि बा स्टेन्डार्ड बे थानाय नङा, बेखौ जों सानदों आरो बे सैथो बाथ्रा। बेखायनो जाहाथे बयबो मोनसे डिसिप्लिन प्लेटफर्म मोनो, बयबो जाहाथे गावनि रोंगौथिखौ लानानै मान सनमान मोननो हायो दाब दाब जायगानिफ्राय, रायजो राजानिफ्राय, बै मट'खौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादों। नाथाय जोङो नैबे हाबाफारि खालि
कालचारेल प्रग्राम जोबनायनि उनावहाय जोङो मोनसे हाबाफारि लाफादेरदों बेनो जाहैबाय जोंहा आर.बि. फिलिपनिफ्राय दिहुनजानाय खिथेर देग्लायनि साबसिन हामसिन बर' सावथुन खिथेर बेखौ जोङो हारिमु बिलिफां जोबनायनि उनावहाय प्रग्राम जोबनायनि उनावहाय टिकेटनि बेसेन लानानै बेखौ जोङो दिन्थिफुंनो आखायाव लादों। नैबे हाबाफारियावहाय महरगिरि हिसाबै जों हांख्रायनानै मोनबोनो हादों बा फैगोन बिथांमोननि गेजेराव जाहैबाय गिबियावनो जोंहा बर'नि मुंदांखा फिल्म एक्टर राजिब बिथां आरो राजाश्री बिथांमोन दङ आरो लोगोसे जोंनिनो जायगानिनो उदालगुरि हालामनि नेरसोन बिथाङाबो दङ आरो लोगोसे फावखुंग्रि महरगिरि हिसाबै दङ लीना अनसुमै मिथिंगा जायखौ जों मिथि होननानै बुङो आरो लोगोसे जायगानिनो जेनिफार दैमु आरो बायदि बायदि गोबां महरगिरिफोर दङ आरो जोंनि नैबे हाबाफारिनि साबसिन आरो हामसिन कालारफुल खालामसिनगोन होननानै जों जायखौ सानना लादों बे जाहैबाय बावैसो जोंनि इन्डियान नेशनेल टेलिभिजननि रियेलिटि श'आवहाय एबा DID 5 देरहासार जाबोनो हानाय फंबाय नबजित नार्जारि बिथांखौ जों हांख्रायदों बिथाङाबो फैगोन जोंनि गेजेरावहाय गावनि समायना रमायना पारफरमेन्सखौ दिन्थिफुंनानै जोंनि रायजोफोरखौ गोजोनग्लाय होगोन बेखौ जोङो आसा फारिदों आरो देंखोगिरि महरै जोङो हांख्रायना लाबोगोन जोंहा गिबियावनो दङ नितामनि बर' इलिसा बर' आरो गीताश्री रामसियारि आरो लोगोसे जोंनि जायगानिनो सोमखोर दैमारि बिथांमोना जोंनि गेजेरावहाय फैगोन आरो गावनि देंखोजों बे हारिमु बिलिफांखौ रंगिना संगिना खालामगोन बेखायनो बयबो रायजो राजाफोरखौ बै सानखालि डिसेम्बरनि 1 खालाराव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे हाबाफारियावहाय नुजाथिफैनानै बाहागो लाफैयो जाबाय जोंहा उदालगुरि जिल्लानि रौता हालामनि बालिसिहा गामिनि गियानोदय गेलेग्रा फोथाराव बेखौ मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय जोङो हाबाफारिखौ जागायनो आखायाव लादों बेखायनो बयबो रायजो राजा नोंथांमोना जाहाथे समय मथे बा सम बायदियै लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारियावहाय नुजाफैयो आरो बाहागो लाफैयो जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जाफुंसार जानायावहाय मददथि होफैयो बेखौनो खावलायबाय।